बड'लेण्डनि टाइगार आरो बिटिसिनि किं मेकारा दिनै थारैनो सरकार दानो थांगासिनो ओमफ्राय बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा थारैनो बिटिसिनि रियेल किंआ सोर बेखौबो फोरमान खालामना दिन्थिबाय आरो जा बिजेपि सरकारनिफ्राय हेमन्त बिश्व शर्माया जोंनि बिटिसिखौ थेर बेथेर खालामनायनि जा सोलो बाहायदोंमोन बेबो दिनै हाग्रामा महिलारि बिथांजों सौदावनानै थेर बेथेर जानायखौ जों नुनो मोनबाय आरो बर'निनो रिजनेल पार्टि मोननै दंबायोमोन एबिपि आरो इउपिपिएल बिथांमोनाबो नाजादोंमोन नाथाय हाग्रामा महिलारि बिथांजों दिनै जेननांबाय बिथांमोनाबो दुखु जाना पलिटिक्सआव बेबायदिनो जेननाय आरो देरहानाया थाखायो बिथांमोनाबो जोंनि बर' हारिनिनो सासे सुबुं सम्पद हिसाबै बिथांमोनखौबो जोंनि बर' हारिनिनो नांगोन जायखिजाया हाग्रामा महिलारि बिथाङा जाबायदि नाम्बार लानानै देरहाबाय बेबायदि नाम्बार लानानै देरहागोन होननानै सानाखैमोन देरहागोन सानदोंमोनब्लाबो बेबायदि एसां 28 सिट लानानै देरहागोन होननानै जों सानाखैमोन मिजिं थियाखैमोन आरो बेयाव जों मिथिबाय रायजोफोरा जा बेसां बिपिएफ सरकारखौ बा हाग्रामा महिलारि बिथांखौ मोजां मोनो बेखौ जों नुनो मोनबाय जोबोद मोजां नांदों सिंगल मेजरिटि लाना देरहानो हादों बेयो जोंनि बर' हारिनि थाखायबो जोबोद मोजांनि बाथ्रा बेनि थाखायनो बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय आरो जाय बिथांमोना जेनबाय बिथांमोनखौबो आं साबायखर बावनो सानो जोंनि बिटिसिनि इलेक्सनाव बाहागो लानायनि थाखाय